खुलुमबाय। दिनै 10 फेब्रुवारि 2026। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रासिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि रासिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। फालांगियाव ग्रहफोरा नोंथांनि थाखाय साबजाथाव। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। वृष राशि। गावनि लोगोफोरनि सायाव सोनारनानै खामानि नागारनाया नोंथांखौ खैफोदाव खोख्लैगोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मिथुन राशि। जिउ राहायारि सावगारिया जौगागोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। कर्कट राशि। मोजां मोनज्लायनाया आरो रमान्सनि बाथ्रा रायज्लायनाया नोंथांनि आखायाव गैया। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। सिंह राशि। राजखान्थि फोथाराव दावगानो खाबु मोनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कन्या राशि। बे फालांगिया गुबुन हादोरफोराव गोसारगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। तुला राशि। रांनि बेलायाव बेयो गलाय-गथाय सान जागोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। धनु राशि। नोंथाङा आजै-आजौनि सम्पथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। मकर राशि। अननाया नोंथांनिसिम फैगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मीन राशि। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।